खुलुमबाय लोगोफोर नोंथां बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव बरायनाय थाबाय। स' नोंथांमोना नुखादों जानांगौ माबायदि जाथायफोर जागासिनो दं जोंनि गेजेराव। थ' बिनि बागैनो आं माखासे बाथ्राफोर बुंनो लादों आरोना बे समाव। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै आरो फार्स्ट अपेनिं भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ मा बेफोरो। थ' बेफोर जोंनि गेजेराव मा जालांनो हमदों, नाथाय जुगानो बोरैबा जालांमारबाय नामा दानि जुगाव ना। सेंग्राफ्राथ' जोंना बाइकनि लोंनाय सोबनायनि माखासे माबा थायो आरोना, लुगैनाय थायो। दा बेफोरनि गेजेरावबो जों गोबां दुखुबो मोनो गोबांखौ नुनानै। गोबाङा जिउबो गोमानो गोनां जाबाय गावसोरनि गोरोन्थियावनो। दा नै जों नुगासिनो सेंग्रिफ्राबो जालांबाय आरोना। गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा माने लोंनाय सोबनाय हौवाफोरजों समान जालांनो हमबाय आरोना, समान। बेफोरनि गेजेरजोंनो बिसोरो मा बुंबावनो, गाव मा खालामदों बेखौनो साननो रोङि जानानै दंसै आरोना दानि दिनाव। नोंथांमोन आं दायो भिडिअखौ ससे दिन्थिगोन, आं मोखांफोरखौ दिन्थियाखै आरोना बिथांमोननिखौ, नङाब्ला आरो बिथांमोनाबो बोरैबा जानानै फासि लाना थैगोन, मुलि लोंना थैलायगोन ना बोरैबा। बेखायनो आं बिथांमोननि मोखांफोरखौ खिथियाखै, खिन्थु भिडिअखौ आं होदों आरोना। नोंथांमोना नायलांबानो जाबाय दायो। बिनि सायावनो आं फंनैसो बुंग्रोनि। जिबादि जाथायफोरखौ खालामनाङा बेफोरबादिखौ खामथावैफोरखौनो खालामलांग्रा जाबाय आरोना दानि जुगनि मानसिफ्रा। स' गोदोनि दिनाव बिबदि ससियेल मिडियाफोरबो गैयामोन आरो बिबदि खालामाबोमोन आरोना। दानिया मा जाखो, गोबां माखासे मानसिफोर दङ ना, जायखौनाखि खालामनाङा बेफोर खालामग्रा। दानि दिनाव सेंग्रि सिख्ला जेबो फाराग गैला आरोना, समान समान जाजोब्बाय। मोजां खामानियावथ' बारा एसांखौ मानसिखौ जों मोननो थांला आरोना। मोजां खामानियाव बा फरायनाय लिरनाय खामानि मोजां मावनाय बेफोराव जों मोनलायानो बांसिन। मा हागौ गाज्रियाव आरोना, दाखालि बावैसो जानानै थांखांबाय मोनसे एक्टर एक्ट्रिसफोरनि सर्ट मुभि बानायग्राफोरनि जानानै थांखांबाय। बिसोराबो मा सोलिगोन आरो दा नै आरो लोगो लोगोनो ओंखारलायबाय सेंग्रिफोरनि सिख्लाफोरनि जोबोद गाज्रि गाज्रि फाव खालामनानै दिन्थिदों आरोना बिसोरो। थ' बिसोरनि बिमा बिफासो लाजिनो गोनां बिसोरनि थाखाय। बिमा बिफाफ्रा होबथानो नागिरो, नाथाय होबथानो नागिरसेयावबो होबथानो हाला आरोना दानि दिनाव। नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौनो, माबायदि गाज्रि बेफोरबायदि दिन्थिदों। नायनानैब्लाथ' मा बुंबावगोन आरोना बिसोरखौ। दानि दिनाव जिब जुनारफ्राबो बेबायदि आखु दिन्थिबावलासो आरोना। नायलांदो नोंथांमोना एसे। Naira bale yang ispa. Laku kau pernah bisa? Anya tak tidak. Oh my god. Oh my god. Oh my god. Halo yo. Video dah bagi. Tak langsung nak. Nih. Aku yang sedih. Ya, ada lagi. Ay, Rora. Iko, kediri kan tinggal. Ayo. Ayo Malaysia. Oi, ang tu kaya stop. Ang gig. Na bisa dikira ba dong? Ayo, udah 17. Gaskaba leहरजोब नायनोबा लंथं लंथं नायनो लुगैदोंबा लेहरजोब स' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरोना माबायदि खालामदों बिथांमोना। आं बेखौसो बुंनो सानदों बे समाव, नोंसोर दा सेंग्रा सिख्ला बैसो गोसो बादि मा खालामनो सानो बेखौनो खालामनोबो हायो, मिथिबायना। जिहेतु नोंसिनियाव उनाव मा जागोन बेखौ नोंसोर दायो सानाखै आरो सानना मोनाखै। बेफोरबायदि खालामनायनि उनाव जे नोंनि जिउआव मा जागोन बेखौ नोंसोरो सानना मोनाखै। बेफोरबायदि जाथायनि थाखायनो नोंसोर बेफोरबायदि खामानिखौ मावदों आरोना। आं बेखौसो सानो। आं
ओमफ्राय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव बेखौनो बुंनो सानदों सेंग्रा सिख्ला बैसोआव नों जिखि मावा मानो माव नाथाय नोंहा उननि समाव दङ मोननांगौआ दङ नोंहा उननि समाव आरोना नों जि मावनांगौखौ नों सोरबा मोजांखौ मावबाय सोरबा गाज्रिखौ मावबाय सोरबा मोजां मावब्ला बे उननि समाव नोंखौ बुंगोन उनाव मानसिफ्रा बे सेंग्रा समावनो जोबोद मोजां खामोन मानसिया मोजाङैनो दाबो दङ आरो मोजांखा बे मानसिया नाथाय जाया गाज्रि मावदों बेखौ बुंगोन उन्दैनिफ्रायनो सेंग्रा सिख्ला समनिफ्रायनो मोजां नंखाया आखल आखुआनो मोजां नङा बेलाय माबोरै मोजां मानसि जानो हानो ना बेखौ मा सापर्ट खालामनो बेखौ मा अननो बेफोरबायदि मानसिखौ बेफोरबायदि जागोन आरो ना सोरबा मोजां मावग्राखौ बे मोजां मानसि बेखौ हेफाजाब होनांगोन अननांगोन बेफोरबायदि बुंगोन आरो ना बे गाज्रि मावग्राफोरखौ मा बुंगोन जोबोद लेथ्रा मैला गाज्रि मानसि बिसोरखौ मा अननोब्रा थैबा थैथों बेफोरबायदि सानगोन आरो ना नोंसोरनि जिउखौ नोंसोरनि ना साननाय हनायखौ रावबो मुल्यबो होनाय नङा बेसेन होनाय नङा अननाय नङा आरो ना बेफोरबायदि जागोन उननि समाव जेब्ला नोंसोरनि गोसोआव साननाया फैगोन लाजिनाया फैगोन अब्ला बै समाव नोंसोरो गावनि मोखांखौ माहा दोनगोन लाजिनानै साननानै बेखौ सानो आरोना एसे उनाव नङाब्ला गावनो गाव गाब्रनाय नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि जाथायनि सायाव कमेन्ट खालामनानै फोरमायलायनो हागोन आंनि बाथ्रा बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा बुंनो हागोन आरो मोजां जादोंब्ला मोजां बुंनो हागोन गाइसमोन जों दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो ना आं बारा गोबाव खालामला बेफोरबायदि दा खालाम आरोना लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन नोंसोरो दा मावना लानानै उननि समावसो गावसोरानो लाजिनानै मोखां दिन्थिनो हायि जागोन ना दोनथ'नोसै आरो ना बाय सोरबाफोर गोदान बाथ्रा खालामना होदो चेनेलखौ ना दोनथ'बाय